बिपिएफआ गोहोआव गैयैखाय खामफ्लायाव जिरायथेनो हायैबादि जाबाय। समाजखौ गुबुंले खालामनानै बिपिएफआ मानसिफोरखौ मिसलिड खालामगासिनो। बिपिएफआ गावसोरनि सरकारखौ खोमाना लानांनायनिफ्राय बिसोरो ओरैबायदि इमबेलेन्स जाबाय जे माने बिसोरो खामफ्लायाव जिरायथिनो हायै साफा साफा सुबुं बायदि समाजखौ बायदिसिना गुबुंले आबहावाजों थासारिजों दोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरगासिनो दङ। बिपिएफनि थुलुंगायावनो बिपिएफ सापर्टारफ्रा हादान एवहैगासिनो। हादान सिफायबानो फिसा होनानै हा मोनगोना माब्लाबाबो जाया। नांगौ जायोब्ला गावनि फिसाब्लाबो बेखौ जेलाव हरगोन। फिन खेबसेबाव हा होनाय आरो हाग्रा रैखाथिखौ फोनांजाबनानै बिपिएफखौ सोंखारिदों इएम रन्जित बसुमतारिया। नंगौ, बिटिआर सरकारा दिनै रायजो राजाखौ आलाय सिलाय खालामनो लुबैयाखै। रायजो राजानि जेंना गुबै हानि जेंनाखौसो सुस्रांगासिनो आरो सुस्रांगासिनो बिटिआर सरकारा। बेबादिनो थांनाय सानखालि उदालगुरि जिल्लानि आमजुलि आरो माजबाद ओनसोलाव रायजो जानाय खेबसेनो गं 1202 हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइसि राननानै होयो। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लायाव गं 9000 नखर आरो चिरां जिल्लायाव 12000 हा गैजायै नखरफोरनो बावैनि गेजेरावनो हा होनो फैगासिनो थानायखौबो रोखायै बुंथिबावदों इएम रन्जित बसुमतारिया। फारसेथिं बिपिएफ दोलोआ रायजो राजाखौ गाज्रि थुलुंगा होना हाग्रा एवस्रांहोनायखौ गोख्रों रावजों जेलाव हरगोन होननानै बुंथिबावदों इएम रन्जित बसुमतारिया। इएम रन्जित बसुमतारिया फोरमायनाय आबुं बाथ्राखौ बे समाव खोनासं। ओरैनो जोंनि सरकारनि दैदेननायाव बिथां चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव बा बिथोनाव जोंनि बिटिसि हालामाव थानाय जेसेबां हानि जेंना बेखौ फोजोबनायनि थाखाय जों थांखि लागासिनो दंखायो आरो बेनिनो बियो मोनसे जोंनि बाहागो बा मोनसे खोन्दोसो। दिनैसिमाव जोङो 40,000निख्रुइबो बांसिन नखरनो हा होखांबाय। बाक्सा जिल्लायाव जोङो बावैसोनो 9,000 सुबुंनो नखरनो हा होनो थांगासिनो दं। चिरां जिल्लायाव 12,000 नखरनो जोङो हा होनो थांगासिनो दङ। कसुगावआव जोंहा माखासे होबावनांगौ दङ। उल्टागाव डिभिजनावबो हल्टुगाव डिभिजनावबो जोङो माखासे होबावनांगौ दङ। बेफोर फरेस्ट एरियायाव थानाय लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों होखागोनानो। जोंनि फरेस्ट एरियानि बाहेरायाव थानाय रेभिनिउ एरियायाव थानाय मानसिफोरनि फ्राय 60% बांसिन बर'फ्रा दाबो हानि मोनथायनिफ्राय जानगारना दङ। बिनि जेंनाखौबो जों फोजोबनो थाखाय थियारि जागासिनो दङ। दिनै आं मोनसे रेकर्ड खालामना लादों। आमजुलियाव जोङो 440 हाउस हल्डनो हा होदों। कमिउनिटि अनारशिप लेन्ड हिसाबै 39 लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट। बेवहाय जोङो 16टा फेमिलि गामियाव होनाय जादों। दानिया सेकेन्ड पेजआवहाय माजबाद दिनैनि गेजेरावनो 67टा गामिनि गासै 577टा हाउस हल्ड बेनिफ्राय 152टा कमिउनिटि अनारशिप लेन्ड। टटेल जोंनियाव 1202 लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट दिनै जोङो राननाय जादों। नोंथांमोननि सरकारनिफ्राय जि हादान ओनसोलाव नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ मा खावलायनाय दङ, मा सुबुरुन होदों नैबे समाव? जोंहा मोनसेल' खावलायनाय दं आरो बिराद खुसि। दिनै जोङो जुदि बिटिआर हिसाबै देरगानो हादों, बिटिआर हिसाबै सोलोंथाइ बिथिङाव जोङो जुदि आसामनि जौसिन मासिखौ लानो हादों, बेवहाय जोङो हादान एरियानि जोंनि फिसाफोरखौ नागारनानै जाया। बे हादान एरियानि फिसा बिमा बिफायाबो जोंनि गावनि फिसाफोरखौ गुफुं सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथि लाखिनायनि थांखिजोंनो दिनै बयबो साखाफारा जानायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय बा हेफाजाब, जोंनि सरकारनि नाजानाय, साफ्रोमबो बर' बिमा बिफा इन्टेलेक्सुवेलफ्रा कनसियास जानायनि जाहोनाव जों दिनै टपआव थांनो हादों। बेनिख्रुइबो बांसिन खामानि मावनो हाबावथों, बयबो सांग्रांथि फैथों। सोरबा बिपिएफनि समाव जेरै ड्राग्स, जुवा बायदिसिना जौ मेला खालामनायनि मिजिंजों मिसलिड खालामनानै जोंखौ नंखाय लामाजों दैदेननो नागिरनाय, बैफोरबायदिनि मानसि फानजारियाव नांनानै थानाय जोंनि बर' फिसाफोरखौबो जाथिफोरखौबो जोङो बोखांनो हादों। बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो खावलायनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि सरकारा जि हानि मोनथायखौ होबाय, उननि समावहाय बिथांमोननो सरकारनि मा खाबु खालामनानै होगोन नोंथांमोना? बे ओनसोला गोलैसोनाय मा बुङो? मोनसे खोन्थाखौ नाय, जों साफ्रोमबो भारतीय नागरिक, भारतीय नौनारि हिसाबै जोंहा गुदि मोनथाया बयहाबो दङ। खिन्थु गुदि मोनथायखौनो जोङो होनो हायाखैमोन। नोंथाङा भारतआ गणतन्त्र देश जानायनि बेसेबांबा हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बेवहाय रायजो जानाय। आं दहायनो बुंदों
एप्रक्सिमेटलि 7000 इयार्स जों बहाय रायजो जाबाय किन्तु 7000नि उनाव दिनैसो जोङो हानि मोन्थायखौ मोन्दों गतिके जोङो जोंनि मोन्थायनिफ्राय जानगारना थांगासिनो दङमोन जोंहा गुदि मोन्थायखौ मोननाय लोगो लोगोनो गासिबो मोन्थायखौ मोननाया भारतनि साफा नागरिक हिसाबै बे जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोननांगौनि मोन्थायखा गतिके बेवहाय खुनु सन्देह गैया जोंनि सरकाराबो बेवहाय हानायमानि खामानिखौ मावगासिनो दङ थांनाय बारावबो जोङो बेवहाय एस्टिमेट हरनो हायाबाबो गबिन्द सारजों आंजों स्पेसियेलि जों सानैजों मास मोनसेनि JCP लगायनानै गामिनि लामाफोरखौ जोङो फ्राय बानायदों आरो देग्लायबो हानायमानि जों नाजागोन दैज्लां बायग्रोथोंसै आरो बिनि अनगायैबो आंनि फान्डनिफ्रायबो प्राय 6-7टासो स्किमखौ नैबे कनस्टिटुवेन्सियाव हरनाय जाबाय आरो ग'हेराव दंबावो सोलिबाय थाबावगोन मथा-मथि जौगानाया फैबाय थासिगोन किन्तु जोंना सांग्राङा बेनो जोंनि साखाथिनि थानाय हाग्राखौ जोङो सेभ खालामनांगोन होमब्लासो जोङो थांनानै थानो हागोन जे साखाथियाव थानाय जे हाग्रा ओनसोल बेवहाय माखासे सुबुंफोरा बे हाग्रा फोजोबनायनि बेनोथ' थांखिया बेनोथ' BPFआ गावसोरनि सरकारखौ खोमाना लानांनायनिफ्राय बिसोरो ओरैबायदि इमबेलेन्स जाबाय जे माने बिसोरो खामफ्लायाव जिरायथिरनो हायि साफा सुबुं बायदि समाजखौ बायदिसिना गुफुंले आबहावाजों थासारिजों दोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरगासिनो दङ बिथांमोननि थुलुंगानायावनो दिनै गोबां BPFनि सापर्टारफ्रा हादानाव दा क'क्राझार चिरां बायदिसिनायावहाय हादान एवहैगासिनो दङ बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो हादान सिफायबानो जोंनि फिसा होननानै जोङो हा होगोन नेभार बे मालाबाबो जानो हाया जों मालाबाबो हाग्रा गोदानखौ सिफायनो होआ नांगौ जायोबा गावनि फिसाबाबो जों माने बेखौ जेलाव हरनाय जागोन पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।